अखमियाथ' बुंनाय नङा, हारसानि बुंनांगोन। माखासे हारसाफोर गैया होनबा? তো আপোনালোকে বড়োই হওক বা মুছলিমেই হওক বা কোনোবা ৰাজবংশী হ'ব পাৰে বা কোনোবা গোৰ্খা হ'ব পাৰে বা কোনোবা চুথুৰৰ হ'ব পাৰে বা নাথযোগী হ'ব পাৰে বা যিকোনো জাতি, আজি ইয়াতে আমাৰ দলৰ যিটো মিটিং ইয়াতে আহিছে, চবৰে বড়ো হওক, চবৰে কিবা এটা উদ্দেশ্য আছে, কিবা এটা উদ্দেশ্য আছে। উদ্দেশ্য নোহোৱাকৈ কোনো মানুহে মিটিঙত নাহে। কোনো মানুহে বড়ো হ'ব পাৰে, মুছলিম হ'ব পাৰে, কোনোবা নাথযোগী, কোনোবা গোৰ্খা মানুহ হ'ব পাৰে, কোনোবা আদিবাসী মানুহ হ'ব পাৰে, এনে নাহে। আমি মিটিঙত অহাৰ পিছত, আমি যে মিটিঙত আহিছে, আপোনালোকে যে মিটিঙত আহিছে কিবা এটা কথা শুনিবৰ কাৰণে, মিটিঙত আহি আমি কি পাম? এই বিপিএফৰ মিটিঙত আমি যাম আজি, হয়, যোৱাটো যাম, আমি কথাটো শুনিম, কথাটো শুনিম, কোন লিডাৰে কি কয় কি নকয় সেইবিলাক আমি শুনি আহিম। আমি যদি ছেটিছফাইড নহয়, আমাৰ বিচৰাৰ নিচিনা, মই যিটো চিন্তা কৰি পেলাই এই মিটিঙত আহিছে, এইটো যদি সম্পূৰ্ণ নহয় বা আমি যদি ছেটিছফাইড নহয়, মিটিঙত অহাটো ডাঙৰ কথা নহয়। এই যিহেতু ইলেকশ্যন আহি আছে, চবেই জানে, এই ইলেকশ্যনত যোনখিনি আপোনাক মই মিটিঙত যাব পাৰে, আপোনাকে নাঙলত ভোট দিব, ইয়াতে যিমান মানুহ আহিছে চবে যে দিব, সেইটো মই 100% গেৰেণ্টি হয় না নহয়? দিব পাৰে কথা কি দিব? মই মাটি পাতেই নিদিওঁ, তই কেনেকে ভোট দিব? হা, মই ক'ব লাগিব না মাটি পাতা দিম, হয় না নহয়? তেতিয়াহে ভোট দিব, হয় না নহয়? नंगौना नङा? आं हानि फात्ता होगोन होनना बुंथारनांगोन ना बुंथारा? अब्लासो मानसिफ्रा थान्दा जाबाय जाबाय जाथारगोन। बेखौ जुदि बुङाबालानो आं थाङो, भटा मोनगोन नोङो बिपिएफआ हा होगोनफा, बिपिएफनो नांगोलाव भट होगोनफा। बेवहाय মুছলিম হওক, বড়ো হওক, কোনোবা আদিবাসী হওক, কোনোবা কিবাই হওক, এক নম্বৰ সমস্যাটো হ'ল মাটিৰ পাত্তা। মই যদি ইয়াৰ বিষয়ে একোৱে যদি নকয়, ভোট দিব মাটিৰ ভোটটা होगोन, भट आखाइ खबना थागोन आरामसे, बै लामा मोनबानो आरामसे रायखुमा लाखिगोन। माथो जाया बुङाखिसै जोंनोलाय, जोंहालाय मा मोनगोन, मारै जानांगौ जाखो? হা, কথা বুজি পাইছে? সেইকাৰণে আমি চিন্তাধাৰাটো হ'ল খালি সমস্যাটো একে নহয়, হয়, বেছিভাগ সমস্যা বেলেগ হ'ব পাৰে, কোনোবা খাজং গাঁৱৰ সমস্যা বেলেগ হ'ব পাৰে, কমন কিছুমান কমন সমস্যা আছে, তাৰমানে চবৰ লগত মিলা, চব জাতিৰ লগত মিলা, বড়ো জাতি হওক, মুছলিম জাতি হওক, ৰাজবংশী জাতি হওক, গোৰ্খা জাতি হওক, আদিবাসী জাতি হওক, নাথযোগী জাতি হওক বা বিভিন্ন যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে, চবৰে একটা কমন, চবৰ লগত মিলা একটা কমন সমস্যাটো আছে, মাটিৰ সমস্যা চবৰে আছে, অকল বড়ো নহয়, অকল মুছলিম নহয়, চবৰে। তো আমি সেইটোৱে কৈছোঁ, যিহেতু আমি সেইটো এনে কোৱা নাই, আগতো আমি মাটিৰ পাট্টা দি আহিছোঁ, এইবাৰো আমি মাটিৰ পাট্টা দিয়াটো আৰম্ভ কৰিব চৰকাৰ আগত, চৰকাৰ আগত চবকে দি পেলাই যাব পৰা। কিছুমান এৰিয়াত পাইছে না নাই? मोनाखै बा माखासे एरियायाव मोनदोंना, माखासेनो होलांजोबनो हायाखै, माखासेनो এইबारथ' होगोन जोङो, जोंथ' थगायाखै, सारा बिटिसिआवनो जोङो हानि पाट्टा होदों आरो जों এইबारबो होगोन, এইबारও দিব। आं মাটিৰ পাট্টা দিব বুলি কৈছে, সেইটো চব জাতিৰ কাৰণে, চবৰ কাৰণে ভাল। আৰু আমি যিটো কাম কৰি পেলাই দেখাব পাৰে, এইবিলাক। কথা আমি জনাম পাব্লিকক आरो এই কথাটোৱে আমি प्रसार কৰি আছোঁ। जायखौ मावनानै होनो हायो, बेखौसो जों प्रसार खालामो। बिनि बादै जोङो एक्सेस हायै खोथाखौ जोङो प्रसार खालामनाय नङा, मिथिबाय? हायै खोथाखौ जों प्रसार खालामनो दरखारानो गैया। जोंनाव जिखिनि मावनो हानाय ক্ষমতা दं, बिनि सायावसो जोङो खोथाखौ बुंगोन। আমি যিখিনি কাম কৰি পেলাই দিব পৰা যিটো ক্ষমতা আছে আমাৰ হাতত বিটিচি, এইখিনি কথাটোৱে আমি ৰাইজৰ মাজত প্ৰচাৰ কৰি আছে। বেলেগ কথা আমি প্ৰচাৰ কৰা নাই। যেনিবা এতিয়া চাওক, ফালে অসুবিধা হয় না, মানুহ দেখিব নোৱাৰে। এই ইউপিপিএল চৰকাৰে চাকৰি ওলাই দিছে না, শুনিছে? চাকৰি ओंखारदोंना, खोनाबायना? पेपाराव माबा শুনিছিলা নাই? এই যে এতিয়া হা থাৰ্ড গ্ৰেড, ফ'ৰ্থ গ্ৰেড বিৰাট চাকৰি ওলাইছে বোলে। ইণ্টাৰভিউ দিব থেৰু থাকিলে কিবা খবৰ থাকিব। আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক চবেই জানে, मिथिबाय? नोंथांमोननि गथ' गथायफ्रा सोरबा बङाइगावआव दङ, सोरबा सापागुरियाव दङ, सोरबा खासिखथायाव दङ, हयथ' सोरबा बामोनगावआव दङ, हयथ' सोरबा क'क्राझाराव दङ, सोरबा गसाइगावआव दं। दंना गैया? गय फाननानै खस्थ' खालामनानै गाव गथ'फोरखौ फोरोंगासिनो दं, नंगौना नङा? अब्ला बिसोरनि थाखाय नोंसोरो आं गथ'आ मोजां जाथोंसै, जाथारथों, सुबिदा मोनथारथों होननानै नोंथांमोना साफ्रोमबो आर'ज गाबो বা চিন্তা খালাম। আপোনালোকে নিজৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে চবে চিন্তা কৰে। ঠিক আছে। মোৰ ল'ৰা বিএ পাছ আছে, মোৰ ছোৱালী এমএ পাছ আছে, মোৰ ভাইটি এমএছচি পাছ আছে, মোৰ ভণ্টি ইঞ্জিনিয়াৰিং পাছ আছে, কিন্তু চাকৰি পোৱা নাই, চাকৰি পোৱা নাই, বেকাৰ। কোনোৰকম এইবাৰ নতুন চৰকাৰৰ দিনত মোৰ ল'ৰা ছোৱালীয়ে কিবা এটা, যদিও চাকৰি নহয়, কিবা এটা কাম কৰি পেলাই খাবলৈ সুবিধা পালে হয়, তেতিয়া মই সন্তুষ্ট। মইতো একো নালাগে মোক, মোৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে কিবা এটা হওক, সেইটো চবেই ভাবে, নকৰে নহয়? दाना बेखौनो थगायसैलाय प्रमदा इउपिपिएला। बेखौबा बुजिगोन ना बुजिया? बर'नि होनना हारसा होनोलाय हा? हारसानियाव जागोन, बर'नियाव जागोन। दा खोथाखौथ' बुंसै, हमनो हागोन ना हायासै? नङा, थारमाने साख्रि होयोब्ला बेथन होनाङा होनबा? साख्रि माने बेथन मोननांगौ, চাকৰি মানে বেতন পাব লাগে না, হয় না নহয়? চাকৰি মই ফ'ৰ গ্ৰেড চাকৰি পাইছে, ফ'ৰ গ্ৰেডত 14,000 হওক, 15,000 হওক বা 10,000 হওক, মই বেতন পাব লাগিব না নাই? नंगौ ना नङा? दानिया जाहैबाय बेथन गैयै साख्रिसो। दा प्रमद बर'आसो इन्टारभिउ होनो नागिरदों। दा बिदि बुंबासो सिदा बुजिगोन नालाय खायसे। आङो सिस्टेमखौ बुंथारो जुदि बुजियोब्ला। थारमाने जेसेबां पस्ट भेकेन्सि, बिनि सायाव एडभार्टाइज होदों दा बिटिसि इउपिपिएल सरकारा। जेनेबा फ'र्थ ग्रेड, फ'र्थ ग्रेडआ 100था दं होननानै हमना लाबाय आं। 100था दं होननानै बिसोरो मा होबाय? एडभार्टाइज होबाय। माबा थार्ड ग्रेडआबो 100था दं होननानै एडभार्टाइज होबाय। मानसिफ्रा एप्लाइ खालामदों। थार्ड ग्रेड, सोरबा थार्ड ग्रेडआवबो खालामदों, फ'र्थ ग्रेडआवबो खालामदों, डिपार्टमेन्टआ आलादा आलादा। जेखिया जाया, आं बेखौ बारा हमला। इन्टारभिउआथ' होबाय, खिन्थु साख्रियाबो जेनेबा पस्टआबो दङ। आंबो मिथिगौ जे एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव इसिबां, सेरिकालसार डिपार्टमेन्टआव इसिबां बा इरिगेसन डिपार्टमेन्टआव इसिबां এইবিলাক পষ্ট খালী আছে বুলি ময়ো জানো। কিন্তু পষ্ট খালী আছে বুলি এইটো ফাইনেন্সিয়েল এপ্ৰুভেল, এছআইইউ ক্লিয়াৰেঞ্চ বুলি কয়, দিছপুৰত এইটো এই ভেকেঞ্চি পষ্টৰ এগেইনষ্টত ফাইনেন্সিয়েল এপ্ৰুভেল, এছআইইউ ক্লিয়াৰেঞ্চ আছে না নাই? এইটোতো এটাও নাই। যিটো বেতন দিব লাগে, এই বেতনটো ক'ত পৰা দিব? দিছপুৰটো এপ্ৰুভেল কৰা নাই, ক্লিয়াৰেঞ্চ কৰা নাই। দিছপুৰৰ পৰা এছআইইউ ক্লিয়াৰেঞ্চটো দেখাই দিয়ক, ইৰিগেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা 100টা চাকৰি। SI clearance আছে, ইয়াৰ ওপৰত ইণ্টাৰভিউ হ'ব। PWD বিভাগৰ পৰা 100টা চাকৰি আছে, সেইটো SI financial clearance আছে। সেইটো बेखौ मा होगोन दा? दाथ' बिराद जाम्बा खालामनानै जोंनि मानसिखौ। ओंखायनो बे साख्रि हो, खिन्थु होबाबो साख्रिया होनायनि नामाव, फर ग्रेडनि नामाव 10 लाख 20 लाख थाखा जागोन। बिसोरो साब्रै साबानिफ्राय फैसा जानोसै, सासेनो होलांसै। दे होबाय, दे 10 लाखानो लाबाय। दाना साख्रियाथ' जयेन जाबाय। बियो बेथनालाय, बेथना बबेनिफ्राय मोनगोन? बेखौनो होनदों SIU financial clearance गैया। बेनि सायाव इन्टारभिउ होनानै घुस दाहोलाबायगासिनो। गभर्नमेन्टआ फैगासिनो दं, बेथनाथ' मोनखानाय नङा। जाबाय दा? एसे बै गोरों गोरों मानसिफोरनावसो मोजां सोंनाय। बै माबाफ्रा मिथिगोन, रिटायार्ड टिचारफोर बा हेडमास्टारफोर बा सोरबा सोरबा साख्रिआवलाफोर, जायफोर साख्रि मावो, बिसोरनाव सोंनाय। फाइनान्सियेल क्लियारेन्स गैयै बे पस्टनि सायाव मावग्राफ्रा माबा इन्टारभिउ लानो बा मा एसे बुरबक बानायनाय जोंखौलाय। सा इन्टारभिउआ मोनसे बे साख्रिखौ जयेन जाहोबाय, बेथना बबेनिफ्राय होगोन नागिरलै? दे खोन्थादो, बेथना बबेनिफ्राय होगोन नोङो? स्कुलनिफ्राय फैसाया फैयाबा बबेजों बेथन होनो नागिरो? बे साख्रिआवलाफोर दंलै, बुजिफायना। फाइनान्सियेल क्लियारेन्स নাই, SI clearance নাই। ইয়াৰ ওপৰত এডভান্স পষ্ট খালি বহুত আছে। এগ্ৰিকালচাৰতো আছে, PWডিতো আছে, চেৰিকালচাৰতো আছে, টুৰিজিমতো আছে, ফৰেষ্টতো আছে। চব ডিপাৰ্টমেণ্টত বহুত ভেকেঞ্চি আছে, কিন্তু ফাইনেন্সিয়েল ক্লিয়াৰেঞ্চ নোহোৱাৰ কাৰণে ইয়াৰ ওপৰত আমিও ইণ্টাৰভিউ দি পেলাই চাকৰি দিব পৰা নাই। যিখিনি ফাইনেন্সিয়েল ক্লিয়াৰেঞ্চ পাইছিল দিছপুৰৰ পৰা, সেইখিনি পষ্টটো আমি এডভাৰটাইজ দি পেলাই চাকৰি দি আছে, চেলাৰীও পাই আছে। আমি চাকৰি দিয়াটো, এইবাৰ ইহঁতে যিটো চাকৰি দিব, বেতন নাথাকা চাকৰি যাম মানে बेथन मोनै साख्रि। बे माबा साख्रि जागोन? दे दे, लानानै नायनाय। ओइ नयखौलाय सावसोन, बेथन फायनाखि। दे दे, लानानै नाय। 5 लाख बोसोरा साख्रिया, लानानै नायनाय, बेथन मोनोबा नायनाय। दे दे, लाहै लाहै, इन्टारभिउआव होनानै 5 लाख बोसोरा लाहै। आंनाव खिन्थु हुलस्थुल दाखालामखा, गभर्नमेन्टआ जोंसो दाखागोन नालाय। बे जाम्बा जाम्बा खालामबाय थायो बुंबाय बायदि हो। दे लानानै नायहै, बेथन मोनो नङा नायनाय। बेथन गैयै साख्रि, बेथन नाथाखा साख्रि हो। जाम्बा बुंबाय थायो ना जि सयथान। यार नामाव खौथि खौथि कालेकसन करिब इহঁতে। बिनि नामावनो खौथि खौथि कालेकसन खालामसिगोन बिसोर। सासे पियन फरग्रेडनि नामाव सासेखौ साख्रि होगोन, बेथ' बेथन गैखायोखा, बेथन गैखायै साख्रिखासो। बेखौनो साब्रै साबानिफ्राय जुदि 5 लाख 5 लाख जायो, 25 लाख सासे मानसि सासेल' मोनगोन, बेबो बेथन गैयै साख्रि। बुजिबाय? लाहैदो, लानानै नायदो, खोन्था नायदो। आंनाव खिन्थु दाफैखालै बेफोरो, जारला जाथारगोन नोंसोर। आंखौ गोदना सोलायनो मोननाय नङा आंनाव। सारा बेथना बोरो, बेथना बोरो होननानै। सारा जोंना बेथना मोनाखै, 3 मास जाबाय, 4 मास जाबाय, 5 मास जाबाय, बेथना गैया, बेथना गैया। बुंखाबाय आं दिनै, बियो दिसपुरनिफ्राय क्लियारेन्स गैया होननानै। आरो आंखौ उनाव दाय दाहो, मिथिबाय? जेनेबा बेथना जायाखै सार होननानै बुंबाय थानो उनाव लाखांनानै बेथन गैयै साख्रि মই ধৰিবি দিছো, ছাৰ আমাৰ 4 মাহ হ'ল বেতন পোৱা নাই, ছাৰ আমাৰ 3 মাহ হ'ল বেতন পোৱা নাই। বেতন নাথাকা চাকৰিটো লৈছে, বেতন গैयै साख्रिखौ लाखाबाय आरो बेथन। ओंखायनो भुल दाखालाम। जोङो RTI खालामगोन, बिसिबां पस्टआ फाइनान्सियेल क्लियारेन्स दङ। फाइनान्सियेल क्लियारेन्स गैया, मोनसेबो गैया, जिर'। बेखौ। बै फाइनान्सियेल क्लियारेन्स थानाय, एसआइबि क्लियारेन्स थानाय साख्रिखौ आसामनि मुख्य मन्त्रि, असम सरकारा एडभार्टाइज होना साख्रिया लाना थांजोबखाबाय सिगाङावनो। दालाय सोरबा सोरबा मोनाखै, दा आसामाव होखायाखै होनबा? दा आसामखौ लाना थांखाबाय। जेखौ जोंखौ साख्रिखौ बेथन होनो हाग्रा साख्रिखौ आसाम गभर्नमेन्टआ एडभार्टाइज होनानै, माने मा होनो, इन्टारभिउ लानानै साख्रिया होजोबखांखाबाय। बे जाबाय फाइनान्सियेल क्लियारेन्स गैयै। होमबालाय बुजिना बुजिया बालायलांलाय, बुजिना बुजियाखै? हा, दानिया जाहैबाय एकदम माबा गैयै, बेथन गैयै। आंबो थगायनो सानदों, लानानै नायदो गावबा गाव। आंबो जेबो दाबुंगोन उनाव। মই মিছা কথা বুলি ভাবিব, মই কোৱাটো মই পেলাই চাওঁ, কিন্তু মই পিছত নধৰিবি। কিন্তু চাহ বেতন পোৱা নাই বুলি, এইটো বেতন নাথাকা চাকৰি। হা, 12টা 1টা बानो जायो नोंसिना फरिखाया। जानायनि इन्टारभिउ मोनानि 2टा 1टायाव इन्टारभिउ जायो। होबा साख्रिया नङा होमबा? दा गासिबो इउपिपिएल आवनो बुद्धिमान, गियानि, लेखा गोरों मानसिफ्रा जमा जाजोब्बाय। मानो बिदि जाबावखो? गासिबो गोरों गोरा इउपिपिएल आव जोब, दुनियानि लेखा गोरों, डक्टरेट, एमबिबिएस, गासिबो डाक्टार माबा गासिबो दंजोबो। मोजां मोजां मानसिफ्रा, गोरों गोरों लेखा गोरोंफ्रा गासिबो इउपिपिएल आव जोबै। जोंनावथ' गैखाया, जोंनाव लेखा गोरों गैया, जाम्बा जोबसिनो जोंना। गोरों जानानै दिनै मानो बिदि जाखो? मा जाखो? बोरै बोरै मा थाखो दिहुन? सरखार दानो नागिरदों, दाना बिजेपिया इउपिपिएलजों लोगो जाला नालाय अ दम होदों। इउपिपिएला एबाराव जों जुदि गभर्नमेन्ट दानो हायाबा 2026आव जारला दंलायनो। मालाय मा जारलालै फैलै, मा जारलालै, मानि जारला? मा जारला? ए गावसोर गभर्नमेन्टआ दानो हाला नालाय 2026आव जारला जागोनलाय। मा जारलालै, मा जारला? हा, जाखांबाय आरो खेबसे जानायाथ' जाखाबाय अयथासार। एबार 2025आव इउपिपिएल जुदि सरकार ना बानाय, दिगदार হব 2026। কি দিগদার করবো? আও কি দিগদার করবো? আও না সামনে मा डाक्टर दिगदार खालामनो फै खाथियाव। बाब बाब बाब, गावस्रा सबसमाय राजा जाबाय, जाबाय थादों, जाबा जानानै दाना आरो मा होनो, माबा फोसावबाय थाबावनो, मोना मोना माबा खुन्दुं रानखुमाबाय थाबावदों। दानो फाग्लाफ्रा मोना मोनायाव रुला नोंसिना लामाया बानायदो। जोंनि सिङावथ' बिराद समस्या दं, दालांनिबो दङ, इरसननिबो दङ, दै खुरखानाय मानाय हानि समस्या। माथो मावजाया दिनैसो माने माने हा फाटा होगोन जालायबाय। हनै 3 मासनि गेजेरावनो हानि फाटा होगोन होनदोंमोन, मानो जायाखै? मानो होआखै? नै मबाइलाव माबा माबि देखायो, बर'आ गाबदों, थाल लायाखै नोंसोरो? मबाइलाव देखायोलै, नायाखै? थिगसे गाबदोंलै, इउपिपिएलजों बिजेपिजों मित्रथा जानाय नंला होननाय लोगो लोगो गाबनानै थिगसे देखायबाय। मानो गाबलाबायखो? मानो गाबलाबायखो? खानोसै प्रमद बर', बिजेपि आरो इउपिपिएल एखेबारे इलेकसन खेलबो मालाबा बिराद खानोसै प्रमद बर'। এই মোবাইলতে চাইছে মই, কোনোবা দিছে কোনোবা ফটো। এতিয়া আৰু কি এই যে এইফালে গাঁও সোমাইছে না, শোণিতপুৰ আৰু বিশ্বনাথত গাঁও সোমাইছে না, কি বোমা ফুটানাই যে আবছু অফিচত গাহৰি মাছ মাংস খাবা নাই, কি কৰিব? ভিতराव माबा मोनसे दालनि खुस खाला। मानो अमा बेदर जानो हायाखै 100 फिसाव? मानो কিয় গাহৰি মাংস খাব পৰা নাই? কিয় মাছ মাংস খাব পৰা নাই? খা, গাঁও সোমাইছে, কিয় চুপচাপ আছে? मानो जायाखै? जेबादि बिराद बुजिया सानदों जोंखौ। हा जादोंबालाय बबेबा 100 अफिसाव जानो खोनादों बे 100 अफिस बा बबेबा UPPL अफिसाव दाउ, अमा, ना जानाय जादोंना जायाखैलै? जायाखैब्ला गैया, जानो हायासै। ओंखायनोथ' बुंदों दा फुस खालामहैनाया बेहाय बुंदों गामिया सोबा सोना दाना ना बेदर जानो हायो, गामि सोदों दा थैनो होसोनांसै। जाम्बा जाम्बा बिराद फाग्ला। बै सनितपुर आरो बिस्वनाथनि बर' गामिफोरखौ सोनानै दाना उल्था मोजां खालामनानै दोनबाय ना। ओरै जायो ना ओरै जायो, ओरै जायो ना ओरै जायो। बे बर'फ्रा गोदाव सोराव खालामनानै दोनबाय। मोजां जाबाथ' जागौमोन, जानाय गावसोर साननाय बायदि जायाखिसै नालाय गैला। खिन्थु सोनाया बिसोरनो सोदों, सोरो सोदों। माटी पत्ता लागना লাগে লাগে না। এটা শোনার জন্য তো আসছে মিটিং, নাহলে না আসতো। হ্যাঁ, হায়দ্রাবাদ মাটির পাত্তা দেবো, এই জন্য আমি মিটিংয়ে যাওয়া লাগে না। না, আমি যদি কয় মাটির পাত্তা দিব না, আসবো তো মিটিংয়ে। হ্যাঁ, দিব, আমি দিব, যেরকম কৈছে এরকম কথা রাখছে। মাটির পাতা হোক, যে কোনো হোক, যেটা প্রসাদ করতেছি আমি, এটা খাস করে রাখবো সবাইকে। খালি মুসলিম না, খালি বড় না, সব জাতি।